बयनिसिमबो जिसु ख्रिस्टनि मुङाव खुलुमनाय जासिहरग्रोबावबाय इसोरा बयखौबो बोर होथों। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि गेजेराव इसोरनि बोसोनखौ एक्लेसियास्टिसनिफ्राय बा उपदेशगिरिनिफ्राय बिबुंथि लाखिनो लुबैदों। बेनो जाबाय 12 अध्याय 13 अध्यायाव इसोरनि रावा नैबेबायदि लिरनानै जोंनो होदों। बेयाव बुंदों नै, Now all has been heard. Here is the conclusion of the matter. Fear God and keep his commandments, for this is the whole duty of man. रायथाइगिरिया जोबथारनायाव जेब्ला गावनि बिजाबखौ फोजोबनो हास्थायो आरो कनक्लुजनाव बेबायदि लिरदों नै, जोबथारनायाव गासै मानसिनि मावनांगौ हाबाया मोननैल' होननानै रायथाइगिरिया बेयाव बुंनो हास्थायदों। मोनसेया जाबाय इसोरखौ गि, नैथियाव जाबाय बिनि हुकुमफोरखौ मानि। मानोना गासै मानसिनि मावनांगौआ बेनो होननानै इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बिसेस करै जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, जोहोलाव आरो इसोरखौ गिग्राफोरनि गेजेराव आं बुंनो हास्थायदों, अनजाग्रा लोगो नोंथांमोन। जोंनि थासारियाव गोबांथार बेबायदिनो गुलाय गुजाय आरो बेबायदिनो पापजों बुंफबनाय जों एखनबा अबस्थायाव जों नुनो मोनो। गोबांथार समाव जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि गेजेराव जिनाहारि, सोरबा हौवाजों खारफानाय, सोरबा हिन्जावजों खारफानाय, बेबायदि अबस्थाखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दा बेफोरखौ नायनायजों लोगोसे आं सान्दों दिनै नोंथांमोननि गेजेराव बेफोरनिफ्राय जों माबायदियै जों बारग'नो हागोन आरो गावखौ जोङो साबधानै ख्रिस्टियान बिदा फंबाय हिसाबै गिर्जायाव आरो समाजाव मोजां गोग्गो थासारि लाबोनो हागोन। आं बेनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिनो लुबैदों। सेथियावनो अनजाग्राफोर, जुदि जोङो समाजाव आरो जोङो जुदि गिर्जाफ्राव गोथारै जोङो जिउ खुंनो लुबैदोंब्ला आरो गासै जोंनि पापफोरनिफ्राय गोजानाव जोङो नारगारनानै जिउ खुंनो लुबैदोंब्ला गिबि सेन्टारावनो अनजाग्राफोर जों इसोरखौ जों गिनो नांथारगोन। मानोना इसोरनि बोसोना बुंदों, रायथाइगिरिया बेखौ गोबां बाथ्राफोरखौ बियो लिरदोंमोन उपदेशगिरियाव, एक्लेसियास्टिसआव। नाथाय जोबथारनायाव जोंनि गासै मावनांगौ खामानिफोरखौ मोननै बाहागोआव रायथाइगिरिया जोंनो खोन्थादों। मोनसेयानो जाबाय इसोरखौ गिनाय, नैथियाव जाबाय बिनि हुकुमफोरखौ मानिनाय। दा आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर, इसोरखौ गिनाया मा? इसोरखौ गिनाया मा? बोसोन बिजाबाव जोंनो 1 अध्याय 7 जोंनो खोन्थादों अनजाग्राफोर, आरो जों बयबो बेखौ मोनथिगौ, फोरबोखौ गिनायानो गियाननि गुदि। नाथाय बेजों लोगोसे इसोरनि रावा बेखौ आरोबाव बुंबावदों नै अनजाग्राफोर, बोसोन बिजाबनि 8 अध्यायाव इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। 8 अध्याय 13 इसोरनि बोसोना बुंदों, To fear the Lord is to hate evil. फोरबोखौ गिनायानो जाबाय गाज्रिखौ मुगैनाय। जोहोलावफोर आरो ख्रिस्ट'नि बिदा फंबायफोर, आं बेखौनो बुंनो हास्थायदों, नोंथाङा जुदि इसोरखौ गिबायब्ला नोंथाङा गाज्रिखौ मुगैगोन। इसोरनि मोखाङाव गाज्रिया मा अनजाग्राफोर? जिनाहारिया इसोरनि मोखाङाव गाज्रि। थगायनाया इसोरनि मोखाङाव गाज्रि। मालायखौ सोलिनाया इसोरनि मोखाङाव गाज्रि। दुथां हाबा मावनायफ्रा इसोरनि मोखाङाव गाज्रि। आरो जायफ्रा बेफोरखौ मुगैबाय बेनो इसोरखौ गिनाया अनजाग्राफोर। आं नोंथांमोननि गेजेराव बेखौसो सोंनो हास्थायदों, जोहोलावफोर, जुदि नोंथाङा इसोरखौ गिबायब्ला मा नोंथाङा बेफोर गासै गाज्रि बिसयफोरखौ मुगैयो नामा?
जानाय लोंनाय बा फेनाय बेसादफोरजों नोंथाङा गावनि जिउखौ ओरैनो आद्रियै हगारदों नामा? जुदि नोंथाङा गावनि जिबनखौ आद्रियैनो हगारदोंब्ला नोंथाङा इसोरखौ गिया। आं एग्जाम्पल होननि, फर एग्जाम्पल, जुदि नोंथाङा गावनि बिमा बिफाफोरखौ गियोब्ला बिसोरनि बोसोनफोरखौबो फालियो आरो बिसोरखौ मालाबाबो दुखु होआ। थिग बेबायदिनो अनजाग्राफोर, नोंथाङा जुदि इसोरखौ अनोब्ला आरो इसोरखौ गियोब्ला नोंथाङा गाज्रिखौ मुगैयो। जों बयबो जसेफनि काहानिखौ मोनथिगौ अनजाग्राफोर। जसेफआ नंगुबैयैब्लाबो सासे स्लेभ जानानै इजिप्टआव दङमोनब्लाबो नाथाय बियो इसोरखौ गियोमोन। जेब्ला बियो इजिप्टआव दङमोन अनजाग्राफोर, बे मालिकनि हिन्जावा, पटिफारनि हिन्जावा बेजों जिनाहारि खालामनो थाखाय गोबां सेस्था खालामदोंमोन। खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा, जेब्लायबो हास्थायदोंमोन। नाथाय जोबथारनायाव बेखौ मालाबाबो आनजादाव खोख्लैनो हायाखै। आरो जेब्ला पटिफारनि हिन्जावा बेजों उन्दुनो थाखाय जबरदस्ति खालामो, बेयाव जसेफआ बुंदों, आं माब्रै गाज्रि खामानिखौ मावनो हागौ आरो इसोरनि सिगाङाव आं बेबायदि पापखौ माब्रै मावनो हागौ होननानै जसेफआ पटिफारनि हिन्जावनि सिगाङाव बुंदोंमोन। मानो होनोब्ला जसेफआ इसोरखौ गियोमोन, जायनि थाखाय बियो गाज्रि हाबाफोरखौ मुगैयोमोन अनजाग्राफोर। थिग बेबायदिनो जोहोलाव बिदा फंबाय, ख्रिस्ट'नि बिदा फंबायफोर, जुदि नोंथाङा इसोरखौ गियोब्ला नोंथाङा गाज्रि मावनो गिगोन आरो गाज्रि मावनो नोंथाङा मुगैगोन। जोहोलावफोरल' नङा अनजाग्राफोर, जोंनि बिमा बिफाफोर, जोंनि देरफुनाय उन्दै गथ'फोर, दिनै आं बेखौनो बुंनो हास्थायगोन अनजाग्राफोर, जुदि नोंथाङा इसोरखौ गियोब्ला नोंथाङा गाज्रिखौ मुगैगोन। आरो बेनो जोंनि हल डिउटिया होननानै इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। नैथियाव इसोरनि बोसोना बुंदों, जोंनि मावनो गोनां खामानियानो जाबाय इसोरखौ बा इसोरनि हुकुमखौ मानिनाय। इसोरनि हुकुमा मा बेलाय? जोङो नुनो मोनो अनजाग्राफोर, गोजाम रदायनि एक्सोडासनि 20आव जोङो 10 आज्ञाखौ जों नुनो मोनो। इसोर जोङो बे 10 आज्ञायाव जोङो बयबो मोनथिगौ आरो जोङो बेखौ गोसोआव लाबाय। नाथाय मा जोङो बेखौ फालियो नामा? जिसु ख्रिस्ट'आ बे 10 आज्ञाखौ मोननैयाव जोंनो खोन्थादों। नोङो गावनि गोसो मानिजों इसोरखौ अनदो आरो नों गावखौ जेरै अनो गुबुनखौबो बेबायदिनो अनदो होननानै इसोरनि रावा बुंदों। अनजाग्राफोर, आं बेखौनो बुंनो हास्थायदों दिनैनि दिनाव नोंथाङा मा इसोरनि हुकुमखौ मावो नामा बा इसोरनि हुकुमखौ फालियो नामा? नोंथाङा जुदि फालियोब्ला इसोरा बाख्नायजाथों। नाथाय नोंथाङा जुदि फालिनो हायाखै आरो इसोरखौ गिनो हायाखैब्ला दिनैनो दिना नोंथांनि थाखाय नोंथाङा इसोरनियाव गिदिंफिननानै प्रार्थना खालामनो हागोन। जेरै डेभिडआ सासे राजा महरैब्लाबो बियो बेथसेबाजों बियो जिनाहारि खालामदोंमोन। नाथाय गोसो फिनफिननानै इसोरनियाव फैदों आरो इसोरा बिखौ क्षमा होदों। दिनैबो दाबो इसोरा क्षमा होयो, जों बयखौबो क्षमा होयो। आं बिनिखायनो हांख्रायदों, जों बयखौबो जोहोलाव बा बिमा बिफा बा देरफुनाय जोंनि जोहोलावफोर बा उन्दै गथ'फोर, इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि आरो इसोरखौ गिनायानो जाबाय गाज्रिखौ मुगैनाय आरो जोबथारनायाव बिनि बोसोनखौ आरो बिनि हुकुमखौ मानिनायानो जोंनि खामानि। इसोरा बयखौबो बोर होथों बे बोसोननि दारै। आमेन।